मानगोनां Durga Das M L A sir बिथांखौ दिनै बिपिएफ दोलो निफ्राय एरख'मारगोन नामा लोगोफोर? हाग्रामा सार महिलारि बिथांमोना दिनै बिथांनि गोबां मैया दाख्लैफोर भाइरेल जानाय भिडिअ नुनो मोन्दोंमोन लोगोफोर। थारैनो मा जाहोनदों लोगोफोर, नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हागोन। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नायबाय थाबानो जाबाय लोगोफोर। Can we do it? अके लोगोफोर, नोंथांमोना थारैनो थामायला नुनानै मिथिखाबाय जानांगौ जे दिनै भिडिअआ मानि बागै जानो थांगासिनो। लोगोफोर, नोंथांमोना थारैनो दुर्गा दास बर' सारखौ, एमएलए खौ नोंथांमोना मिथिखायो नङा? बयबो सिनायखायो नोंथांमोना, नङा होनबा? मबेनि ओमफ्राय बिथाङा थारैनो दासान्दि मा जागासिनो बिथांनि? ओमफ्राय दाख्लैफोर बिराद गोबां भाइरेल जादों बिथांनि भिडिअफोर, नोंथांमोना नुखादों नङा होनबा? बिथांखौ गोबां मानसिफ्रानो बखिदोंमोन। ओमफ्राय मा मा बखिदों नोंथांमोनाथ' भिडिअ नुखाबाय, नङा होनबा? ओमफ्राय आंथ' मा बुंबावनो दुर्गा दास एमएलए सार बिथांखौ। दा आं आंनि फारसेनिफ्राय आंथ' जेबो बुङा, जास्ट पाब्लिकफोरा मा बुंखादों नोंथांमोना नुखादों, नङा होनबा? ओमफ्राय नोंथांमोना नुखादों, जोंनि आलफ्रेड बसुमतारी बिथाङाबो दुर्गा दास बिथांखौ गोबां बखिदों बिथाङानो लायनो। ओमफ्राय बर' हारिनि थाखाय जेबो खामानि मावाखैनो बिथाङा। बिथांनि नामनि सायावबो बुंदों। मा बुंदों? गिबियावनो बिथांनि टाइटेलखौ नायोबा नोंथांमोना बिथाङा बर' मार ना मा बिथांखौ एगजेक्टलि मिथिनो हायो, नङा होनबा? बिथाङा माने बै समाव बर' मानसिफोरखौ जेब्ला आन्दलन जादोंमोन बिटिसि, नोंथांमोना बिटिसि होननाय नामखौथ' खोनाखादों गोबां, नङा होनबा? बे समाव माने गोबां मानसिनि बर'फोरनि न' सावनाय माबानाय, ओमफ्राय गोबां मानसिफोरा, बर' मानसिफोरा उलुस थुलुस जादोंमोन। बे समाव माने बर' मानसिफोरखौ गोबां खैफोदाव नुनानै बिथाङा हेफाजाब होआखैमोन, बिदि बुंनाय नुदों, नङा होनबा? ओमफ्राय बिथांनि टाइटेलखौ नाय, बिथाङा दुर्गा ओमफ्राय दास, गिबियावनो दास फैगोन, ओमफ्राय बर'। दा बिथाङा बर' नंगोना नङा बेखौसो सानबाय आं। दा माने बिदि बुंनाया दिनै बिथाङा बिपिएफ दोलोनि एमएलए, नङा होनबा? नोंथांमोना सानै हयै बिथांखौ एबारनि इलेकसनाव नायदो, भट होयो होआ, नङा होनबा? बिथाङा बिदिनो बर'फोरखौ आं दिनैसिम बिदि बर'फोरनि थाखाय जेबो बिदि मोजां खामानि मावनाय नुवाखै आङो। बिथांमोना मावदों मावाखै दिनैसिम बिथांनि खुगानिफ्राय खोनायाखै। मोजां मोजां बाथ्रा बुंनानै बिथाङा देरहानानै बिदिनो फैगासिनो। देग्लायनि बे इलेकसनाव नोंथांमोना बयबो सानै हयै बिथांखौ भट होबानो जाबाय। बिथाङा थारैनो बर'फोरनि थाखाय मोजां खामानि मावमाराखैमोन खोमा, बेनिखायनो बिथांखौ मैया दाख्लैफोर गोबां मानसिफ्रा बखिदों। ओमफ्राय एरख'नायनि बेलायाव आंथ' दा बेखौ मिथिया। दाख्लै सानदि आङो गोबां भिडिअ नुदोंमोन नालाय बखिनाय, थारैनो एरख'मारगोन नामा होन्नासो सानदों आरो। जेनेबा बिदि जुदि दुर्गा दास बर' सारा माने रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावाखैबा माथो, नङा होनबा, माथो लाखिनो? ओमफ्राय बिथां सारखौ एरख'नायनि बाथ्रा बुङोबा लोगोफोर, आंथ' दा बिदि जेबो मिन्थिया आरो ना एरख'नाय एरख'यैखौ। ओमफ्राय दा जिखिजाया बिपिएफ दोलोआव खामानि मावबाय थादों बिथाङा। आं बेखौनो खावलायो आरो बिथांखौ, दा बिथाङा बर' हारिनि थाखाय मोजां खामानि माव बिथाङा। ओमफ्राय मोजां खामानि मावबा मानसिफोरजों अनसायजागोन, बर' मानसिफोरजों, नङा होनबा? दा जि जाबाय जाबाय, नङा होनबा? नेक्स्ट टाइम बिदिनो मोजां खामानि मावलांबाय था बर'फोरनि थाखाय, बयबो सापर्ट खालामगोन नोंथांखौ। बर' हारि गुबुन हारि बिदि दासान, नङा होनबा? दासान्दि ओमफ्राय बयबो मोजां खामानि मावबासो बयबो हेफाजाब होलायो। ओमफ्राय बेखौनो आरो नोंथांमोना दा दुर्गा दास बर'खौ जुदि मोजां मोनोबा सानै हयै भट होबानो जाबाय देग्लायनि बेवहाय बे इलेकसनाव। ओमफ्राय जिखिजाया नोंथांमोना आं बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामना होबानो जाबाय। Thank you so much.